गेजेरावनो मुंदांखा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दावबायारिफोरनि बुंफबनाय। बड'लेण्ड हालामनि सोरगिदिं समायना रमायना मिथिंगायारि महर बिफां लाइफां जिरि जिरि बोहैनाय दैसाजों बुंफबनाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दावबायारिफोरनि दावबायनो फैनायखौ नुनो मोन्दों। समायना रमायना मिथिंगानि महरजों बुंफबनाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोजाम 2025 इं बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे 2026 मायथाइ गोदान बोसोरखौ बरायनाय थांखिजों लावखार ओंखाम जानो फैदों। बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा उत्तर गयबारि मददजों सामलायजानाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव सानफ्रोमबो लावखार ओंखाम जानो गुबुन गुबुन जायगानि लावखार ओंखाम जाग्रा हानजा फरायसालिनि फरायसाफोरा सोलोंथाइ दावबायनाय आयदाखौ लाना फैगासिनो दं। तामुलपुर जिल्लानि बगामाथि पिकनिक जाग्रा थाग्रा थावनियाव गोबां सुबिदाफोर दं, जेरै नाव गाखोनाय, हर थानायनि राहा, जिप लाइन, राफ्टिं, हर्स राइडिं खालामनायनि अनगायैबो समायना गोथार बाथौ थानसालि, हाजोनि गोजौ सिरिजों गाखोलांनानै बुद्ध मन्दिर, सावगारि सेबखांनायनि सुबिदा आरो बायदि बायदि फाननाय बायनाय जानाय लोंनायनि गलाफोर दं। बगामाथिया लावखार ओंखाम जाग्रा थावनिल' नङा, बियो बायदि जेंनाजों गुलाय गुजाय जानानै थानाय गोसोनि दुखु जारलाखौ होस्रांनाय मोनसे गोजोन थावनि आरो धोरोम सिबियारि एबा फोथायसुलाफोरनि इसोर सिबिनो हानाय मोनसे सिबिसालिबो। लावखार ओंखाम जानो फैनायनि अनगायैबो न'खरनि गथ' गथाय बेरायनो फैनानै गोसोनि गोजोननाय लानो हानायनि सुबिदा दं। बेनिखायनो बगामाथि सोनाब फारसेथिंजाय लोब लोब फैनानै लावखार ओंखाम जाफैनो खावलायदों बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनि उत्तर गयबारि सोनाब फारसेनि आफादगिरि पिलिमन मोसाहारिया। ओरै जाग्रा मानसिफोरा फैदों, जों बङाइगावनिफ्राय फैयो, बरपेटानिफ्राय फैयो आरो जों ओरैब्ला उदालगुरि, कामरुप आरो नगाव बेफोरनिफ्रायबो फैयो, गोजान गोजाननिफ्राय फैयो। जों कामरुप मेट्र' बेनिफ्रायबो फैयो, जथेस्थ' मानसि फैयो आरो। आङो नोंथांमोननि मिडियाखौ आं धन्यबाद होयो आरो बेजों लोगोसे बेखौनो फोरमायनो सानो दे जोंनि जिहेथु बे जेखाइखना बगामाथि प्लेसआव बे ओंखाम जाग्रा लावखार गुरखियानि जायगा, बे जायगायाव जोङो बेखौनो रायजोनिसिम बेखौनो फोसावो बा नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोसावो। जोंनि जिहेथु बेयाव मानि थाखाय बेयाव ओंखाम जानो फैयो बा बेबायदि बयबो गामिनिफ्राय गोजान गोजाननिफ्राय गारि लानानै फैयो, बे गारि लानानै फैनायनि उद्देश्यआ बेनो, जोंनि बेयाव मोनसे दैमा दङ, बरनदि होनो, बे दैमाया बिराद मोजां आरो दैमाया बिराद साफा। भुटान ओरै दङ, नैबे जायगायावनो भुटान बर्डार आरो जोंनि इण्डियायाव फैयो, बेवहाय बिराद मोजां सिनारि आरो हा गुफुर। बिनि थाखायनो माने जोङो बेवहाय बोसोराव बयबो रायजोफ्रा जाहाथे बेयाव फैनानै जानो हानाय सुबिदा बेखिनि जोङो लामाखौ बानायना होदों। आरो जिहेथु सरखारनिफ्राय जे प्रकारखना जोंनो मोनसे SOP होना होदों, बयबो जाहाथे साफा सुफा साफ सिखन आरो खाथियाव जिब जुन्थुफोरखौ माने दामनाय देनायफोरजों अभार दामहोआ, लिमिट मोनसे, नैबेफोरबायदि जोंनो प्रकारखनाबो बेखिनि नेमथि होनायखाय जोंहा बोसोरै बोसोर बे बगामाथियाव जिहेथु जोंनि बे गुरखिया लावखार ओंखाम जानाय जायगा, बेखौहाय जोङो बोसोरै बोसोर साफ सिखन लाखियो। आरो बिनि गेजेरजों बयखौबो खावलायनो सानो दे जोंनि जायगायाव फैनानै नायफै जायगाया माबायदि। आरो खाथि खाला बा सायायाव बैग्रि दंफां दङ, बे बैग्रि दंफांखौबो प्रत्येक जिमान गोजाननिफ्राय फैबाबो बे बैग्रिफोरखौ जानो हायो। आरो खाथियाव मैदेर दङ, दावराइ दङ, बेबायदिनो मै दङ, जिब जुन्थु बेबायदि दङ। बिनिखायनो जोङो बे जायगाखौ बोसोरै बोसोर साफ सिखन खालायो। जोंहा भलन्टियारफोर दङ, बे भलन्टियारफ्रा अखानायै सोरांब्लानो साफा सुफा खालामनानै जोङो गोजान गोजाननि मानसिनो माने जाग्राफोरखौहाय साफा खालामना होयो। बिनिखायनो बे जायगाखौ दिनैसिम जोङो बगामाथि होनोबा मोनसे मुंदांखा जोङो खोनादों आरो जाबाय थादों आरो जाबाय थागोन। जोङो जिहेथु सरखाराबो दिनै बे बगामाथिखौ मोनसे स्टेप लादों साफ सिखन बानायनो बा डेभेलप खालायनायनि थाखाय। बेनिखायनो जोङो सरखारनि थोरोबनिफ्रायबो जोङो सरखारखौ साबायखर होयो। जिहेथु जोंना सेरावनो जोंहा गणेश कछारी सार दङ, EM, बेबो
बसरे बसरे बियो बे जायगाखौ साब सिखोन खालामनो थाखाय बियो खबर लाबाय थायो आरो नायबाय थायो आरो डेभेलपनि थाखाय बिथाङा गोजौ महलाव माने सरखारनिफ्राय बहुद हेफाजाब होयो आरो बयबो जाहाथे बे जोंनि बगामाथियाव ओंखाम जाफैनो थाखाय आङो रायजो राजाखौ आं खावलायनो थाबाय आरो फेसिलिटि बुंनो थाङोब्ला बेयाव नायनो गोनां जायगानि भितराव बुद्ध मन्दिर दं आरो नानानथा जिब जुनार दं आरो बैग्रि बिफांफोरा थारमाने बिनि सायावनो लावखार ओंखाम जानो सुबिदा जायो आरो बाथौ मन्दिरबो दङ बेयाव जोंनि बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थायाव जायगायाव गतिके बिदिनो बयबो सबफाले सुबिदाया दङ आरो नाव थारमाने दैमा दै बारग्रा राफ्टिं नाव राबर नाव दङ बेजोंबो सुबिदा थांलाय फैलाय बारबाय थानो हायो आरो जिप लाइन दङ जिप लाइनजोंबो बारनो हागौ गतिके बिदि सुबिदा दङ आरो दा ओरैनो फिसायै दालांबो मोनसे बानायनाय दङ बेजोंबो बारलांनो हायो गतिके सुबिदाखौ हानायावलागै जोंनि इयाव माने खालामनाय माने बहुद माने सेस्था खालामबाय थादों आरो उनावलागैबो जाहाथे जोङो माने आरो बहुद सुबिदा खालामनायनि कारनै जोङो माने खाबु लागासिनो दङ गतिके बयखौबो आं खावलायो जे जायब्लाबो बेयाव फैब्ला खुनु असुबिदा मोना सोरबा जुदि गारि मटरनि असुबिदायाव गोलैयो बेखौबो जोङो माने सहाय खालामनो कारनै साहाय्य खालामनो कारनै जोङो भलन्टियारफोरा फरायनो माने नायगासिनो थायो।